ओमफ्रायहाय बनखौ गोलावद्रायबा ओंख्रि खांनायनि सिगाङावनो बोख्लायनानै दोनबानो जाबाय गाहायावहाय। खुलुमबाय लोगोफोर, रंजालि क्रिएशन चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायबाय। आं दिनै अनला आलु मुला संनो लादों, भिडिअखौ नायलांदो। ओमफ्रायहाय जोंना मुलाया न'निनोखा, नोंथांमोनहा आंनि बारिनि भिडिअखौ नायबा नुनो हागोन। बे मुलाया जोंना गदायसो, अद सिजननि मुला, बेखायनो आं बे भिडिअखौ बानायनो लानाय जादों। नोंथांमोनहा अननानै भिडिअखौ नायलांदो। आंना थावा दुंबाय, आङो सामब्राम हरनानै लाग्रोनोसै। ओमफ्राय नैबेयो सामब्राम गुफुर, हाइजें, पासफुरननि पेस्ट, बेखौथ' होखानांगौआनो बर'नि ओंख्रियाव। ओमफ्रायहाय आङो आलु मुलाखौहाय होनानै लाग्रोनोसै। ओमफ्रायहाय आं बाहाय अमाबो होगोन। आं दहाय इन्ट्र'आवहाय होननो बावदों, अमाखौ आं सिगाङावनो एवनानै लाखादों। दा आं अमाखौबो होनानै लानोसै। हालदै एसे हरनानै लानोसै। बानलु गुन्दैबो हरनानै लानोसै। ओमफ्राय संख्रि एसे हरनानै लाखानोसै। ओमफ्रायहाय आंना एवनाया जाबाय, आं दै होनानै लानोसै। ओमफ्राय आङो खोबनानै दोननोसै। ओमफ्रायहाय लोगोफोर, आं आंनि अरदाबनि सोमोन्दै एसे बुंनोसै। ओमफ्रायहाय लोगोफोर, आङो आंनि अरदाबखौहाय दाखालि लकडाउननि बन्द'आव बानायनानै लादों। ओमफ्राय आं भिडिअबो बानायखादों। ओमफ्राय आंना अरदाबा सिलभरनि गामलायाव बानायनाय जादों। ओमफ्राय माने बे अरदाबा ओरैबायदि सुबिदा जायो, जोङो बे अरदाबखौहाय टेबोल सायावबो दोननानै संनो हायो। दा आं टेबोल सायाव दोननानै संदों, नोंथांमोनहा नायदो। लोगोफोर, नोंथांमोनहाबो जुदि गाहायाव संनायाव उसुबिदा मोनोबा टेबोल सायाव दोननानै संनो हागोन। जोङो बेखौ बाहेरायावबो दोननो हायो, ओमफ्राय न' सिङावबो दोननो हायो। दा आं बाहेरायाव दोननानै संदों। नोंथांमोननिसिम आंनि बेनो मोनसे खावलायनाय, लकडाउननि बन्द'आवहाय लोगोफोर, जायफोर नोंथांमोनहा अरदाब गैया, मोनसे दानानै लादो आरो गाहायाव संनो उसुबिदा मोनोबा टेबोल सायाव दोननानै संबानो जाबाय। होमब्लाना जोंनि गेसआबो सेभ जागोन आरो अरदाबाव संनायनि बेनिफिटखौथ' जों बयबो मिथिखागौ ना। आंनि बुंनायखौ आङो बेखिनियावनो दोनथ'बाय। ओमफ्रायहाय आंना ओंख्रिया बिराद मोजां गोदौबाय, अराबोथ' बिराद मोजां जोंखायोआनो। ओमफ्राय आं अनलाखौ देनानै लाखांखाबाय, होनोसै आङो। दैजों गलायनानै लाग्रोनाय जाखाबाय।
खारै होनानै लानोसै आङो। आंना ओंख्रिया जाबायानो। नोरसिं बिलाइ होनोसै आङो। ओमफ्रायहाय लोगोफोर आंना ओंख्रिया जानो हाबाय। लोगोफोर नोंथांमोनहाबो बिदिनो संनानै जादो। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो अननानै साबस्क्राइब खालामदो। भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोन्थों। ओमफ्राय लास्टआव बेखौनो खावलायबावबाय लोगोफोर नोंथांमोनहाबो बिदिनो फ्लेक्सिबोल अरदाब बानायनानै लादो। गोजोन्थों।